आसामाव साब्रै बांलादेश हादरारिफोर हाबनो नाजानायखौ पुलिसा होबथादों। साखाथि हादोर बांलादेशआ आसामनि सिमाजों नांजाबनाय, जेराव बांलादेशआव जानाय हिंसायारि दाङाबाजिया आसामाव गाज्रियैनो गोहोम खोख्लैदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो समाजारि बिजों आरो खौरां बिजोंफोराव जोङो बांलादेशनि हादोरारिफोरखौ आसामाव आयेननि बेरेखायै हाबनो नाजानायखौ नुनो मोन्दों। गोबां रोजा सुबुंफ्रा रैखाथि हान्जानि बिथोन होसेयावबो आसामनि सिमा साखाथिफ्राव थुबुरै थानायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं डिजिपि जिपि सिंहआ आसामाव भारतनि हादरारिबाबो बांलादेशनिफ्राय इन्डियान पासपर्ट गैयाब्ला हाबनो मोननाय नङा होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै फोरमायदों। बेबायदि गोख्रों राहा लाबाय थासेयावबो आसामनि करिमगन्ज जिल्लानि गेजेरजों साब्रै बांलादेश हादोरारिफोरखौ भारतआव हाबनो नाजानायाव होबथानायाव जाफुंसारदों। मतियुर शेख, मुसियार मुल्ला, तानिया मुल्ला आरो रिता मुल्लाया हरनि समाव खोमसिनि खाबुखौ लानानै आसामाव हाबनो नाजादोंमोन। पुलिसा साब्रै बांलादेश हादोरारिफोरखौ भारतआव आयेननि बेरेखायै हाबनो नाजानायाव होबथानायाव जाफुंसारनायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटार एक्सनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों।